गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो ख्रीष्ट सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो बे फुंबिलि समाव बे दसे समखौ इसोरनि बोसोन खोनासंनायाव होनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमनोबो बोर होथों। आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय जागायजेननायनि लिरनाय 2 अध्याय 7 पद। बेयाव बुंदों जाहैबाय फोरबो इसोरा हानि हाद्रिखौनो मानसि दादों आरो बिनि गन्थङाव गावनि हांखौ सुनानै गोथांनि बार सोनानै होदों आरो मानसिया गोथां जान गोनां जाबाय। दिनै बे बोसोननि जगेदि बेखौनो मिथियोदि दिनै जों मानसिया जाहैबाय हाद्रैसो। दिनै जोंखौ हानिफ्राय लानाय जादों, जोंखौ हाजों दानाय जादों। बे बाथ्राया खुनु गोदान नङा, नाथाय समाव जोङो बावगोमानानै थायो। समाव जोङो गावनि धोन सम्पति थाखा फैसाखौ लानानै जोङो बावगोमायो। दिनै जों गावदि हाद्रिसो। बेनिखायनो बे बाथ्राखौ दाबाव, नों सासे हाद्रिसो आरो सानसे हाद्रिजोंनो गोरोबलांफिनगोन। नों माखौ लानानै गोग्गा खालामगासिनो? नों गावनो मिथिया माबे समाव मा जालांगोन। नों माखौ लानानै दुगा जागासिनो? नोंनि धोन सम्पति, नोंनि थाखा फैसाखौ लानानै नामा? बेफोर गासैबो साननैसोनिल', थैनायनि उनाव बेफोर जेबो मुल्य गैया। नों धोनिबाबो नों गोरिबबाबो गासिबो बे मोनसे जायगायावनो थांखानांगोन, जेखौनोखि बोसोनाव बुंदों। उपदेशगिरिनि लिरनाय 3 अध्याय 20 पद। गासैबो बे मोनसे जायगायावनो थांफिननांगोन। गासैबो हाद्रिजों दाजानाय आरो गासैबो हाद्रिजों गोरोबलांफिनगोन। बिनिखायनो नों माखौ लानानै गोग्गा खालामो? गावनि धोन सम्पतिखौ लानानै, गावनि बोलोखौ लानानै, गावनि गियानखौ लानानै, गावनि रोंगौथिखौ लानानै, गावनियाव थानाय सम्पतिखौ लानानै नों दुगा दाजा। बेफोर मेगनजों नुनाय गासैबो सानसे सिमां बादि गोमोरलांगोन। आरो दाबाव नों सासे हाद्रिसो, जेखौनोखि दोंसे मेथाइयाव बुंदों, सिमां बादि गोमोरलांगोन नोंनि जिउआ हर गेजेरजों। सानदों नामा नों गेलेबाय थानो मिनि मिनियै पाप गोसोजों? सानदों नामा नों मावबाय थानो गाज्रि हाबाखौ नोंनि जिउआव? नाथाय नोंबो गसंहैनांगोन जिसुनि सेराव बिसार सानाव। मानोना नों सासे दाजानायसो। आंगो होननानै लानो थाखाय नोंहा बे बुहुमाव जेबो गैया। अब्लाबो दि मानसिया एथ'ग्राब दुगा। बिनिखायनो बोसोनाव बुंदों उपदेशगिरिनि लिरनाय 12 अध्याय 7 पद। मानसिनि मोदोमा पृथ्वीनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। मानोना बे जिउआ नोंनो होथारनाय नङा, नोंनो होथ'नायसो। बे जिउहा सासे बिगोमा दङ। बे बिगोमानियाव, बे मालिकनियाव सानसे बे जिउआ थांफिनगोन। आरो रावबो बुंनो हाया जेसेबांखि नों गिदिर मानसि जा, जेसेबांखि नोङो धोनि मानसि जा, आं थांथ'वा, आं थैथ'वा होननानै। मानोना जेब्ला बिगोमाया लिंहरगोन, बिगोमाया गाबज्रिगोन, अब्ला थांखानांगोनखा। रावबो MLA बाबो मन्थ्रिबाबो गवा। मानोना बे जिउनि बिगोमाया बे इसोरासो। बिनिखायनो अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव ला। नोंनि देहायाव जिउ थासान्दिल' नोङो निमाहा बिनो हागोन। नोंनि देहायाव जिउ थासान्दिल' नोङो निमाहा मोनगोन। नाथाय जेब्ला देहाखौ जिउआ नागारनानै थांगोन, बिनि उनाव नोङो निमाहा मोनला। बेयाव निमाहा होनाय गैलिया। बिनिखायनो जेसे गोबाव दिन नोङो बे बुहुमाव गोथाङै दङ, इसोरनियाव नोङो निमाहा बि। नोंनि गोरोन्थिनि थाखाय, नोंनि फिसा फिसा मावबोनाय पापफोरनि थाखाय नोङो इसोरनियाव निमाहा बि। मानोना बे देहाया हाद्रिसो आरो बे जिउहा सासे बिगोमा दं आरो बे जिउआ सानसे बे बिगोमानियाव हिसाब हैफिननांगोन। मा मावदों, मा मावाखै, मा बुंदों, मा बुङाखै, गासैखौबो मोनफा मोनफा फारि फारि। बिनिखायनो बै समाव नोङो दायनिगिरि जानाङा जासे दानो निमाहा बि। नोंनि गोरोन्थिनि थाखाय, नोंनि पाप खामानि मावनायनि थाखाय इसोरनियाव नोङो निमाहा बि। बेनो सम, बेनो मुगा, जेसेबां दिन नोंनि देहायाव बे जिउआ थागोन। गितफोरनि लिरनाय 146 नाम्बारनि 4आव बुंदों, मानोना हांआ ओंखारलांब्ला बिसोरो हाजों गोरोबफिनगोन। बि दिनाव बिसोरनि कल्पनाफ्राबो हलाय जागोन।